बिटिसि आसाम गभर्नमेन्ट रन्जन दैमारि सार आरो बेजों लोगोसे थानाय 65 जन बिसोरो गजोबो आरो लोगोसे बाथा बावैसोनो एनएलएफबिनि एम बाथा आर्मि चिफ नैबे कल कनभारसेसना गोबां इम्पर्टेन्ट गोनांथार जागोन जायफ्रा बुजिया एनडिएफबि फोरनि डिआर नाब्ला सारमोनखौ लानानै एनडिएफबि फोरनि थाखाय बिथांमोना मा मावनो थांनो नागिरदों आरो इन्टारनेशनेलि माब्रै प्रेसार होनो नागिरदों प्लास दानि इभेक्सनखौ लानानै बिथांमोना माब्रै नाजादों बिनि माखासे खोथा निस्सय नोंथांमोना बुजिगोन खोनासंजोबलाङोब्ला थ' बिदिब्ला खोनासंलांनो हागोन। मानगोनां मार्कुस बसुमतारी सार इउटिअनि प्रेसिडेन्ट दा नोंथांनियाव आं मोननैसो खोथा सोंनो सानो जे दानि जानो गोनां ट्राइबेल बेल एन्ड ब्लकनि सायाव इभेक्सनखौ लानानै जोंनि माखासे जिखुनु पार्टिफोरानो लिडारफोरा गावजों गाव गुलुं गुजुं जालायनायनि सायाव नोंथाङा मा बुंफोरनो सानो? गिबियावहाय आं इउनाइटेड ट्राइबेल अर्गानाइजेसन अफ आसामनि जानानै लोगोसे इन्टारनेशनेल लेन्ड क'आलिसन एसियान रिजनेल प्लेटफर्मनि मेम्बार अर्गानाइजेसननि जानानै नोंथांखौ आरो नोंथांनि चेनेलखौ नायग्रा साफ्रोमनिसिमबो जोंनि गाहाम अनसायनायखौ जोङो बावहरग्रोयो। गोजोननाय थाबाय सार। दा नोंथांनि सोंनाय मथे बेथ' जोंनि थाखाय जोबोद दुखुनांथाव बाथ्रा जाहैबाय मानोना खायफाया मोनसे बुङो बबेबा पलिटिकेल पार्टिया मोनसे बुङो बेयो माने दा जोंखौबो लोगोसे कनफिउस खालामफानाय जाहैयो मानोना बे ट्राइबेल बेल एन्ड ब्लकखौहाय बयबो मिथिखागौ 2012 सनावनो प्ररुत कुमार बरा होननाय बिथाङा केसखौहाय फाइल खालामग्रोदोंमोन ओमफ्राय बे केस फाइल खालामखांनायनि उनावहाय जोंबो बे एखे केसखौनो फाइल खालामनो 2014 सनावहाय जोंनि बे इउटिअ संगठनखौ दानानै 15 सनाव जों थांनाय जादोंमोन नाथाय जों जेला थांनो नुहैबाय बे केसखौहाय होखाबाय नालाय प्ररुत कुमार बराया अब्लाबो जोङो स्टाडि खालामबाय ओमफ्राय जों बेवहाय स्टाडि खालामनायाव नुबाय प्ररुत कुमार बरा बिथाङा खालि माने 6टा डिस्ट्रिक्टखौल' बियो केस फाइल खालामदोंमोन आरो बे इलिगेल इनफर्सारफोरखौ इभेक्सन खालामनो थाखाय ओमफ्राय दा बेयावनो जोङो नुनायखाय जों दुखु मोनबाय मानोना जोंनि बर'लेण्डजों लोगोसे बै समाव बर'लेण्डआव 2 डिस्ट्रिक्टमोन दै ओमफ्राय बिनि उनाव आरो माखासे 6टा डिस्ट्रिक्ट आसामनि दाब दाब जायगानि 6टा डिस्ट्रिक्ट 10टा डिस्ट्रिक्टखौ बियो नागारनानै केसखौ फाइल खालामदों ओमफ्राय बेखौहाय जों नुनानैहाय जोङो मा खालामबाय इन्टारलकेटरि 273 इन्टारलकेटरि लेटार नं 273 बिनि दारै जों इउटिअआ बे केसावहाय हाबफानाय जादों माने जोङो ओरैबायदि हाबफादों दा माने जोंनि नामा जोंनि संगठना जिहेतु रेजिस्टार नङैखाय आंनि नामावहाय बे केसावहाय जों हाबफानाय जादों माने रेजिस्टार नङाब्ला रेजिस्टार अर्गानाइजेसन नङाब्ला हाइकर्टआ बेखौ एक्सेप्ट खालामा संगठननि नामखौ आरो दा बे हिसाबै आंनि नामाबो हाबनानै दं आंनि नामा सिरियाल 10 नम्बरावहाय दङ आरो बेयो 10 नम्बरावहाय बेहाय नोंथांमोना PIL नं 78/2012 बेखौहाय गुगोलावहाय सार्च खालामना नायबानो नुगोन खोथा जाहैबाय बेवहाय जोङो नाङै जोङो 2019 सनावहाय 19 सननि 9 डिसेम्बरावहाय जोङो अर्डारखौ प्रथम इन्ट्रिम अर्डारखौ मोनजेननो हायो आरो बिनि उनावहायथ' बयबो मिथिखायो 2020नि मार्च मासनिफ्रायनो 2020नि मार्चनिफ्रायनो जोङो कर'ना जानायखाय लकडाउन जानानै बे केसा एसे माने हें जानानै थानाय बायदि जादों आरो ओमफ्राय खिन्थु बिनि उनावहाय माबाखांनानै बे कर'ना जोबखांनायनि उनावहाय आरो माने जोङो अर्डारखौ मोननो हादों ओमफ्राय बावैसोनो जोङो नैबे 2023नि जुन मासनि 23 तारिख खालि मोनसे भार्डिक्टथ' नङा अर्डार मोनदोंमोन बे अर्डारनि दारैनो दिनै प्रत्येक बिटिसि ओनसोलावहाय प्रत्येक डिस्ट्रिक्टआवहाय बिसोर इभेक्सन खालामनो नटिसखौ हरदोंमोन ओमफ्राय दा बेयावनो
बे नोंथां सोंनाय मथे आंनि एन्सारा एसे गोलाव जाबाय खिन्थु आं बुङाला बायद' आरो बेखौहाय जिहेतु माब्रै बे बुस्थु बेल ब्लकआ माब्रै बे केसावहाय माब्रै इनभल्भ जाखो दिनैहाय नैबेखौ जोङो खेंफोरथिखौ होनांगौआ गोनां होननानै आं सानदों। जिहेतु नोंथां सोंनाय मथेब्ला बे माखासे पलिटिकेल पार्टिफ्रा गावनि लाबा लाबनि थाखाय खोथाफोरखौ बुंदों खिन्थु बिसोरनि बुंनाया जोंनि साननाय मथे जेबो रुजुआ। हाइ कर्टआ जुदि खनसे भार्डिक्टखौ होनानै अर्डारखौ होयोबा बेखौ खुनु प्राइम मिनिस्टारब्लाबो चिफ मिनिस्टारब्लाबो बिसोरो खुनु दिन होबथानो हाया आरो खुनु दल संगठना बहाय दावराव खालामबाबो बेखौहाय होबथानो हाया। दा दिनैहाय जोंना आरो मोनसे माबा दंबावोमोन दिनैहाय फाइनाल भार्डिक्ट मोननायनि खोथामोन नाथाय फाइनाल भार्डिक्टखौहाय दिनै जों मोननो हायाखिसै खारना जाहैबाय माने गभर्नमेन्टनिफ्राय बिखौहाय माने मोनसे स्टेटमेन्ट होगोन एटर्नी जेनेरेलनिफ्राय दा बिनिखाय सप्तासे सम लादों। खिन्थु जोंनि फेभाराव दंजोबो केसा ओमफ्राय जोङो बेखौ फाइनाल भार्डिक्टखौ जोंनि फेभाराव मोनगोन ओमफ्राय बेखौ माने सप्तासे नेबावनांसिगोन आरो बेबायदि बेबायदि जानानै दं। गोजोननाय थाबाय सार बेखिनि खौरांखौ फोरमायनायनि आरो लोगोसे आं जोबथा हिसाबै मोनसे सोंबावनो सानो जोंहा जायफोर जोबजानाय एनडिएफबिफोर सेन्ट्रेल जेल आरो गोबांथार डिस्ट्रिक्टफोराव जोबजानाय जोंनि गोबांथार पलिटिकेल पार्टिनि लिडारफ्राबो खोथा होबोदोंमोन बावैनो गसिगोन गजोबबाय आरो खायफा डिआर नाब्ला सारमोननि थाखायबो सुप्रिम कर्टसिम थांनायनि खोथा होदोंमोन नाथाय बे खामानिखौ दिनैसिमबो मोजाङै मावफुंजायाखै आरो गोबाङानो खबर लायाखै होननानै खोनानो मोन्दों। बिनि सायाव नोंथां सारा इउटिअनि जानानै मा बुंनो सानो? माने जों दिनै जों माने बे बुहुमावहाय दिनैसिम जोङो बेबायदि मोनसे माबाखौ एग्जाम्पलखौ नुवाखै माने मोनसे संगठनजों बा मोनसे पिस एकर्ड जाखांनायनि उनावबो दे जायानाखि वान अफ द सिगनेटरि आरो बिनि कलिग्सफ्रा जे जेलावहाय जोबफिननानै दोनफिनो नै बेबायदि जोङो एग्जाम्पलखौ नुवाखै आरो बुहुमावनो। दा बियो जोंनि थाखाय जोबोद दुर्भाग्यजनक आरो खोथा जाहैबाय माने बेखौ जोङो सानो बे कमप्लिटलि पलिटिकेल कनस्पारेसि होननानै जों सानो। ओमफ्राय जोंनि इउनाइटेड ट्राइबेल अर्गानाइजेसननि दाराय जोङो हागौमानि बिदिनो प्रेस मिट खालामदों प्रेसजोंहाय खामानि जालाबो जोङो प्रेसनि दाराय सरकारखौहाय खावलायगासिनो दं आरो बावैसोनो जोङो थांनाय जुलाइ मासनि 23निफ्राय 27 थारिख खालि आङो मोनसे इन्टारनेसनेल मिटिंआवहाय इउएनअनिफ्राय बानजायजानाय मिटिंआवहाय चेंमाइयावहाय दंहैयोमोन आरो ओमफ्राय बेवहाय आङो बे जोंनि बे एनडिएफबिनि रन्जन दैमारिनि आरो लोगोसे एनएलएफबिनि प्रब्लेमखौ लानानै जों रायज्लायदों ओमफ्राय बेवहाय आङो खोन्थादों ओमफ्राय बेवहाय नोंथांनोथ' आं फटकखौबो हरखाबाय बे फटकआव जोङो बेवहाय 27टा देशनि रिप्रेजेन्टेटिभ्स दंमोन ओमफ्राय बेवहाय जोङो बिसिनि जेनेरेल एमएनएसटिनि थाखाय अमा दाननि थाखाय जों मोनसे फट' लादों बेनार लानानैहाय बेखौथ' नोंथाङा नुखाबाय थिग बेबायदिखौ जों मावदों जों रायज्लायदों आरो जोङो नैबे फैगोन माबा 19 थारिख सेप्तेम्बरनि 19 थारिख खालि आरो बे इउएनअनि हिउमेन राइट्स बे मोनसे मिटिंआवहाय आङो बेंककआव थांबावगोन आंजों लोगोसे जों साब्रैसो थांगोन ओमफ्राय जोङो बेखौहाय बे खोथाखौहाय जोङो माने आरोबाव रायलायगोन ओमफ्राय जा हायो जोङो बे इन्टारनेसनेल लेभेलखौ नि मानसिफोरखौहाय रिकुवेस्ट खालामनानैहाय ओरैहाय एसे गभर्नमेन्टखौ प्रेसार हरनायनि लामाखौ जों लागोन। फन फैबाय थादों। दा बिनि अनगायैबो दा बिटिआर गभर्नमेन्टहा स्ट्रंलि दायित्व दं होननानै नोंथाङाबो सानो नामा बिसोरखौ बख'नायाव? बेथ' 100% बिटिसि गभर्नमेन्ट आसाम गभर्नमेन्ट
बे भारत सरकार बिसोरनि सायावनो बियो डिपेन्ड जानानै दं बिसोर गोसोब्ला दानो रन्जन दैमारि सार आरो बेजों लोगोसे थानाय 65 जन बिसोरो गजोबो आरो लोगोसे बाथा बावैसोनो NLFB-नि एम बाथा आर्मि चिफ बेखौबो जे बिसोरो पुराना केसावनो बिसोरो हमदों बिबो दानो गयो मानोना गासैबो अलरेडि बिसोरबो NLFB नाम लाना बिसोरबो जेनेबा संगठन दादोंबाबो सरकारनि लिंनायावहाय बिसोर फैफिननानै दोननाय बिसोर सिजफायारावहाय दङ आरो खिन्थु अब्लाबो जोबोद माने बियो दुखुनांथाव बाथ्रा दिनैसिम खनसेबो बिसोरजों फर्मेल टकआनो जायाखै दा बिनि थाखायबो जोङो नोंथांनि चेनेलनि दारै आसाम सरकार भारत सरकार आरो BTC सरकार बिसोरखौ जों खावलायगोन जे माने गोख्रैयैनो बाथाखौ हगारनांगौ ओमफ्राय ओरै लोगोसे NLFB-जों रायलायनांगौ आरो लोगोसे बे रन्जन दैमारि आरो बेजों थाफानाय माखासे केडासफोरखौहाय जेलनिफ्राय बख'नांगौ। गोजोननाय थाबाय सार माखासे मानि खोथाखौ फोरमायनायनि थाखाय बेखिनि टाइम होनायनि थाखाय नोंथांखौ फिन खेबसेबाव साबायखर।